बे प्रमद बर' दैदेननाय UPPL नि सासेबो EM डेपुटि चिफ बिथांमोननि मन्थ्रि रावबो खामानि गैया। बे मोनसे सान्थि सुक्ति हिसाबै दिनै सुक्ति जादों, सहि होजादोंमोन NDP फोरजों बा एबसुजों। नाथाय नुबाय NDP नि लिडारफ्राबो रावबो गवा। गबिन्द बसुमतारी बिथाङानो डेपुटि चिफबो आरो MLA बो जानानै दङ। बिथांमोना बुंनांगौमोन जिहेथु समस्या गावसिनि दिनै रन्जन दैमारि गनायनि बाथ्राखौ एसेम्ब्लियाव दैखांनांगौमोन, बेखौबो बुङाखिसै। दिनै माने मोनफ्रोमबो दफाजों इमप्लिमेन्ट जायाखै। बिथांमोनहा ना पार्लामेन्टआवनो सानै MPआ बुंदों ना MLAफ्रानो दिनै बुंदों। दा बे दुखुनांथाव बाथ्रा। दिनै बिनिफ्राय बुंनो हायो बे मोनसे फैलार एकर्ड आरो स्कुल कलेजफ्राव मिसलाइसबो जायाखिसै। एथ'ग्राब माने मोजां मोजां दफा लिरना लाबोदों, मोनसेबो जायाखिसै। सिमा निर्धारन खालामनायनि बाथ्रा, अल्टारेसन अफ बाउन्डारिनि बाथ्रा दंमोन, दाजाबनाय दानख'नाय, बेबो दिनै मोनसेबो मावजायाखै। दिनै 16था डिपार्टमेन्टखौ दिनै लांजाफिनबायसो। 60था समस्ति दा जों इलेक्सन गेलेनो मोननांगौमोन फैबाय थानाय सेप्तेम्बराव जिथुनाखि इलेक्सन जानो थांगासिनो दं। नाथाय बिथांमोना बेखौ मावनो हायाखै, दुखुनांथाव बाथ्रा। दिनै बिथांमोना मोनसेबो दफाखौ मावनो हायाखिसै। माने अलरेडि 5 बोसोर बारबायानो। थांनाय माबायाव 27 जानुवारियावनो 5 बोसोर जाखादों। दा बेवहाय नुबाय जोङो बेवहाय माने मोनसेबो दफाफ्रा दिनै सुफुंजायाखिसै। दिनै जों जे जायगायाव दङ, टंलानि रेलवे क्रसिंआव दङ। दा बेवहायबो फ्लाइअभार जानायनि बाथ्रामोन, उदालगुरियावबो जानायनि बाथ्रा, गरेस्वरावबो जानायनि बाथ्रा, बा गोबांथार जायगायाव लामा दालां जानायनि बाथ्रा दंमोन। नाथाय बिथांमोना दिनैबो मोनसेबो दालां लामा बानायनो हायाखै। दिनै बिनिफ्राय बुंनो हायो बे मोनसे फैलार एकर्ड आरो बे मोनसे सान्थि सुक्ति हिसाबै दिनै सुक्ति जादों, सहि होजादोंमोन NDP फोरजों बा एबसुजों। नाथाय नुबाय NDP नि लिडारफ्राबो रावबो गवा। रन्जन दैमारियाबो जेलावनो दं, केसआबो दिनै उइथड्र जायाखिसै। दा बेनिफ्राय बुजियो बे माने टटेलि फैलार मोनसे एकर्ड आरोखि। स्कुल कलेजफ्राव मिसलाइसबो जायाखिसै। एथ'ग्राब माने मोजां मोजां दफा लिरना लाबोदों, मोनसेबो जायाखिसै। सिमा निर्धारन खालामनायनि बाथ्रा, अल्टारेसन अफ बाउन्डारिनि बाथ्रा दंमोन, दाजाबनाय दानख'नाय, बेबो दिनै मोनसेबो मावजायाखै। दिनै 16था डिपार्टमेन्टखौ दिनै लांजाफिनबायसो। 60था समस्ति दा जों इलेक्सन गेलेनो मोननांगौमोन फैबाय थानाय सेप्तेम्बराव जिथुनाखि इलेक्सन जानो थांगासिनो दं। नाथाय बिथांमोना बेखौ मावनो हायाखै। दा 40था समस्तिसो दिनै BTC एकर्ड जानो इलेक्सन जानो थांगासिनो दं। दा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। दिनै बिथांमोना मोनसेबो दफाखौ मावनो हायाखिसै। थेवबो दिनै बिथांमोना सेन्ट्रेलनि लिडार लाबोयो, मालाबा आसामनि चिफ मिनिस्टारफोरखौ लेंनानै लाबोयो। मिथिं दावथिङाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंलाङो। हेमन्त बिश्व शर्मा सारआ बुंलांबाय 99% इमप्लिमेन्ट जाबाय होननानै बुंदों। दाख्लि माने आसामनि एसेम्ब्लिया जिहेतु BTC नि सेक्रेटारियेटआव जाफैदों, एसेम्ब्लियाव जाफैदों, बेयाव बुंलांबाय गासिबो मावजाबाय, मोनसेल' बाखि दंसै। दाख्लि अमित शाह बिथाङा फैनानै बुंफैलायबाय 82% इमप्लिमेन्ट जाबाय होनदों। जादोंब्ला मानो फ्लाइअभारा टंलायाव जादियाखिसै? मानो उदालगुरि, मानो गरेस्वर फ्लाइअभार जादिया? मानो NIT आ जादिया? मानो स्पर्ट्स इउनिभारसिटिया जादिया? मानो सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जादिया? दा बेफोरनो आरोखि प्रश्न। माखौ लानानै 82% जाखो होनबाय थाखो? दा बेहाय जोंहा माने दिनै बे बिबुंथिनि गेजेरजों दिनै प्रमद बर'खौ दिनै अपमान खालामदोंना, प्रमद बर'खौ बुर्बक बानायलांखो ना जोंनि BTC नि लाख लाख मानसिफोरखौ दिनै माने थगायलांखो ना दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताफोरखौ थगायलांखो ना बुर्बक बानायलांखो? दिनै बे माने दुखुनांथाव जाबाय आरो मालाय। दुखुनांथाव बाथ्रा बे BTR एकर्डखौनो इमप्लिमेन्ट खालामनानै बिथांमोना BTR गभर्नमेन्ट दादों नङा होमबा? आरो MLA बो देरहानानै दं बिथांमोना। नाथाय बे MLAफ्रा दिनै मन्थ्रि दं उरखाव गोरा ब्रह्म, लरेन्स इस्लारिमोन दङ। दिनै माने अनेकथा नेता दिनै बे नोंथांमोननि उदालगुरिनिफ्रायबो दङ। दा दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङानो डेपुटि चिफबो आरो MLA बो जानानै दङ। बिथांमोना बुंनांगौमोन जिहेथु समस्या गावसिनि दिनै रन्जन दैमारि गनायनि बाथ्राखौ एसेम्ब्लियाव दैखांनांगौमोन, बेखौबो बुङाखिसै। दिनै माने मोनफ्रोमबो दफाजों इमप्लिमेन्ट जायाखै। बिथांमोनहा ना पार्लामेन्टआवनो सानै MPआ बुंदों ना MLAफ्रानो दिनै बुंदों। दा बे दुखुनांथाव बाथ्रा आरो। बेनिफ्राय बुजिनो हायो बिथांमोननि बे प्रमद बर' दैदेननाय UPPL नि सासेबो EM डेपुटि चिफ बिथांमोननि मन्थ्रि रावबो खामानि गैया। रायजो राजाफोरनि अभाब अबिसखौ सुफुंनानै होनो हानायनि खेमथा गैया। बिथांमोना दिनै एसेम्ब्लियाव सोर मन्थ्रिखौ गियोथाय, ना आसामनि चिफ मिनिस्टारखौ गियो, ना हम मिनिस्टार अमित शाहखौ गियो, ना नरेन्द्र मदिखौ गियोथाय, मानो बाथ्राखौनो बुंनो हाया। माने बेसिबांबा मोसौ रनसाय लिरनाय बादि, दिखावनि जिथु एसे बिदि लिरनाय बादि फरायनानै सेस खालामलाङो आरो मालाय। बे दुखुनांथाव खोथा। बेखौथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दांनांगौआनो गैया, बे हाइकर्टनि खामानि। हाइकर्टआ जाबाय मोनसे स्टेटआव मोनफा मोनफा थायो। जोंना गुवाहाटि हाइकर्ट, बे हाइकर्टआसो बिजिरनानै बिथांमोननि केसफोरखौ उइथड्र खालामगोन बा माबा मोनसे सेन्टेन्स होगोन बिथांमोनखौ, माबा मोनसे फाइनेल बार्डिक्टखौ दिनै बे गुवाहाटि हाइकर्टआसो होगोन। नाथाय बेखौ उल्थां फाल्थां खालामनाया बे जाबाय महरा खालामनाय, जाम्बा खालामनाय, बुर्बक खालामनाय। आयेना माने आयेन हिसाबैनो दङ, बिथांमोन रावबो इउटिलाइज खालामाखै, बेबहार खालामाखै। बोरैबा रन्जन दैमारिखौ गहोनो हायो, 60 जनखौ बोरै जेलनिफ्राय गहोनो हायो, बिनि सायाव बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुङा, जेबो प्लिट खालामाखै।
एडभकेसि खालामाखै ओंखायनो दिनै जेरै दं बिदिनो दंबाय थायो आरो माने